खुलुमबाय गिबि गिबियाव आं चेनेलखौ बरायग्रोबाय। दा नैबे समाव जों दुलाराय बर' थुनलाइ आफादनि हरखाबै मैयासो रुंसारि जालांबाय गेदेमा थरेन बर' सारा जिल्ला हिसाबै उदालगुरि जिल्ला हिसाबै बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि थरेन बर'नि दुखु सान जों फालिदों। लोगोसे मान होनानै जोंनिनो थाखानाय दुलाराय ब्रह्म धर्मनि फिरफिला बे फिरफिलाजोंनो जों मान होनानै आधा एबा खावसे जों फिरफिलाखौ थिखांनानै थरेन बर' सारखौ दिनै जोबथा जों मान होदों। बुंनो थाङोबा रुंसारि थरेन बर' सारा गोबां बर' हारिनि माहारिनि गोबां खामानि मावलांदों। जों बुंनांगोन बर' थुनलाइ आफादाव सासे डायनामिक सासे लिडार होननानै जों बुंनांगोन। मानो होनोबा बे थरेन बर' आफाया खुनु धोरोमफोरखौ बासियाजासेनो थुनलाइनि गेजेरजों गोबां खामानि मावलांदों। बेबादिनो रुंसारि थरेन बर' आफाया गोबां ब्रह्म धर्मनि बिजाब लिरनो गालांदों। मानो होनबा गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि बोसोनफोर जा समाज जा सोलोंथाइ जा अर्थनैतिक फारसेबो गुरुदेव कालिचरन ब्रह्म बोसोन होनाय बादियैनो बे आफायाबो गोबां ब्रह्म धर्मनि नामै गोबां बिजाब लिरनो गालांदों। बेनिखायनो जों रुंसारि थरेन बर' सारखौ जों ब्रह्म धर्मआबो मालाबा बावनो हाया। जिहेतु आफाया समाजनि खामानि मावलांबाय। बेनिखायनो उदालगुरि जिल्ला ब्रह्म आफादनिफ्रायबो रुंसारि थरेन बर' सारनि जिउ आत्माया जाहाथे आलो गोजोनै आनान गसाइनि अननायाव जायगा मोनहैथों बेखौ आसा खालामनानै आङो दिनैनि सारनि जि बिहोमा मावलांनाय बेफोरखौ जों बावनो हाया। बेनिखायनो आं दिनैहाय दुलाराय उदालगुरि जिल्ला जानानै आफानिसिम जा बिहोमा होलांबाय बे बिहोमाखौ जों बावनो हाया। बे हिसाबै आफानि आत्मा जाहाथे सान्थि भाबै सोरगोआव जायगा मोनहैथों बेखौ कामना खालामनानै इसोरनि खाथियाव आं आर'ज गाबनाय जाबाय। ओम।